खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। सिन्धु दै गोरोबथानि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गोख्रों गसंथानाय 79थि उदांस्रि सानाव पाकिस्तानखौ लाल किलानिफ्राय गोख्रों सांग्रांथि होदों। बिथाङा बुंदों थै आरो दैया जयै बोहैनाय नङा। उदखारिफोरनि सायाव गोख्रों आखु दिन्थियो आरो अपारेशन सिन्दुरनि जोहोलावफोरखौ सेल्युट लायो। सुलुंनि बायदिब्ला भारतआ 79थि उदांस्रि सानखौ हादर अनफावरि आरो गोसो गुदुंजों फालिदों। राजधानी दिल्लीनि लाल किलायाव खुंजानाय गाहाय हाबाफारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फारियै 12थि खेबनि थाखाय फिरफिलाखौ बिरहोदों आरो हादरनि नोगोरारिफोरखौ सोमोन्दो लानानै बिबुंथि होदों। बे खेबाव बिथांनि बिबुंथिया जर'खायै हायुङारि रैखाथि अपारेशन सिन्दुर, रांखान्थियारि जौगाथाय आरो सिन्धु दै गोरोबथानि सायावमोन। गावनि बिबुंथियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सिन्धु दै गोरोबथानि सायाव मोनसे गोख्रों गसंथादोंमोन। बिथाङा बुंदों दि हादरा दायो थिरांथा लाबाय थै आरो दैया जयै बोहैनाय नङा। भारतआव ओंखारनाय दैफोरनि दैया दासिमबो पाकिस्ताननि फोथारफोराव थांगासिनो दं, जेराव जोंनिनो आबादारिफोरा दै गैयाजासे जुजिगासिनो दं। हिन्दुस्ताननि मोनथायनि दैया खालि हिन्दुस्ताननि आबादारिफोरनिल'। जों बेखौ सिगांनि बायदि सहायनो हानाय नङा। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया उदखारिफोरनि जेंनाखौ लानानै पाकिस्तानखौ गोख्रों सांग्रांथि होदों। बिथाङा बुंदों दि भारतआ उदखारिफोर आरो बिसोरखौ मदद होग्राफोरनि गेजेराव जेबो फारागथि लाबोनाय नङा। सानैबो सुबुं माहारिनि सुथुर आरो हादरा परमाणु सिगिनायफोरखौबो गोख्रोङै फिनजाथाय होगोन। जुदि सुथुरआ इयुनाव माबाफोर गाज्रि खामानि मावनो नाजायो, अब्ला भारतारि रौनिया हानजाया गावसोरनि रादायाव फिनजाथायनि सम आरो आदबखौ थि खालामगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाल किलानिफ्राय अपारेशन सिन्दुरखौबो मुंख'दोंमोन। बिथाङा बुंदों दि 22 एप्रिल खालि पहलगामाव उदखारिफोरा दाय गैयै सुबुंफोरखौ धोरोम सोंनानै बुथारदोंमन, जायखौ लानानै हादरनाङैनो रागा जोंखांहोदोंमोन। बेनि उनाव रौनियाफोरनो आबुं उदांस्रि होनाय जादोंमोन आरो जोंनि गिनो रोङै रौनियाफोरा पाकिस्ताननि सिङाव हाबलांनानै सुथुरफोरखौ फोजोबस्रांहैदोंमोन। पाकिस्तानाव बे अपारेशननि जाहोनाव खहा जानायनि बागै गोदान फोरमायथिफोरा दिनैसिमबो ओंखारगासिनो दं। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रोखा बुंदों दि भारतआ दै उदखारि आरो रैखाथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जेबो गोरोबथा खालामनाय नङा। सिन्धु दै गोरोबथानि सायाव बिथांनि गोख्रों गसंथानाय पाकिस्ताननो थोंजोङै सांग्रांथि होनायमोन दि भारतआ दायो गावनि थार दैखौ हमथागोन आरो मोनफ्रोमबो गाग्लोबनायनि फिननायखौ नैगुन गोहोजों होगोन। सिन्धु दै गोरोबथानि सायाव बिथांनि गोख्रों गसंथानाया पाकिस्ताननो थोंजोङै सांग्रांथि होनायमोन दि भारतआ दायो गावनि थार दैखौ हमथागोन आरो मोनफ्रोमबो गाग्लोबनायनि फिननायखौ नैगुन गोहोजों होगोन।